दुथां सेंग्रा जिल्लानि टकनकाटायाव बे मुगैथाव जाथाया जादों। लांसुनिया सेंग्रा मुनिन देकाखौ पुलिसा खानो हादों। बाक्सायाव सासे 9 बोसोर बैसोनि हिनजावसानि गाज्रि भिडिअ खालामनानै पुलिसनि आलासि जानो गोनां जायो सासे सेंग्रा। बाक्सा जिल्लानि बरमा पुलिस थानानि सिङाव थानाय टकनकाटायाव बे मुगैथाव जाथाया जादों। भूमिका मुचahary आरो जेम्स बड ब्लग बा प्रकाश मुचahary बिथांमोननि मोनसे भिडिअ ओंखारदों फेसबुकआव आरो बे भिडिअखौ गोबां गोसारगासिनो दङ मानसिफोरा। नायबानो जाबाय नै। गोजा सिन्दुरखौ लाबोनानै दोनफैबाय आं बिबारनि मालाखौबो सुजुनानै दोनखाबाय आं माबोला सफैगोन नों गोदोनायाव गानहोनो माबोला फैगोन नों खाफालाव फोननो नेयै नेयै लामा नायै हराबो सान जालाङो सानाबो हर जालाङो। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै जोङो मोनथामसो आपडेट आरो माखासे भिडिअनि सायाव जोङो खोथा सावरायगोन। मणिपुराव ओंखारनाय जेबा भिडिअ जेबा सानै आइजोखौ लंटं खालामनानै लामा लामा बेरायदोंमोन बे भिडिअखौ नुनानै गोबां मानसिफोरानो बिखा खामनाय फोरमायहरदों आरो लोगोसे दुथांफोरखौ फासिनो थाखाय दाबि खालामहरदों कमेन्ट बक्सनि गेजेराव। गोबां फेसबुक कमेन्ट बक्स इउटुब कमेन्ट बक्स बेफोराव फोरमायहरदों आरो बे जाथायखौ लानानै नायबिजिरनायाबो सोलिगासिनो दं। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बरमा पुलिस पादानि दरसे गामियाव सासे उन्दै हिनजावसा गथ'खौ सासे दुथां सुबुङा मेगि जाहोनानै लंथं भिडिअ साफायदों। बेनि सायावनो गोबां निउसआ गोसारगासिनो दङ। बरमा पुलिस पादानि सिङाव थानाय दरसे गामियाव जादों बे जाथाया। माखासे भिडिअखौ नायदो नै। जिल्लानि टकनकाटायाव बे मुगैथाव जाथाया जादों। लांसुनिया सेंग्रा मुनिन देकाखौ पुलिसा खानो हादों। बाक्सायाव सासे 9 बोसोर बैसोनि हिनजावसानि गाज्रि भिडिअ खालामनानै पुलिसनि आलासि जानो गोनां जायो सासे सेंग्रा। बाक्सा जिल्लानि बरमा पुलिस थानानि सिङाव थानाय टकनकाटायाव बे मुगैथाव जाथाया जादों। मिथिनाय बायदिब्ला उन्दै हिनजावसानि नखरनि गसरनि बिथायाव पुलिसा खादों मुनिन देका मुंनि लांसुनिया बायगर सुबुंखौ। अजद बायदिब्ला दायनिगिरि मुनिन देकाया मेगि जाहोनायनि असिला होनानै हिनजावसाखौ लेंना लांनानै गावनि न'सिम लेंना लांदोंमोन आरो बेनि उनावनो हिनजावसानि सायाव आथोनारि अनागार खालामो आरो हिनजावसानि लंथं भिडिअ खालामो। उनाव बे आयदानि सोमोन्दै हिनजावसानि नखरा मिथिनो मोननानै लांसुनिया मुनिन देकानि हेंथायै बरमा पुलिस थानायाव गांसे गसर होयो आरो गसर होनायनि उनावनो पुलिसा खायो लांसुनिया सुबुंखौ। पुलिसा लांसुनिया मुनिन देकाखौ बरमा थानायाव लाखिनानै सेबगासिनो दङ। মানে মেগি আনি কিনে খুৱাম বুলি কৈ তাৰপিছত তাৰ ছোৱালীটোক কাপোৰ চাপোৰ তুলি উলংগ কৰি কিনে ৰোমন জেলত চলাই কিনে মানে ভিডিঅ' বনাইছে। সেই ভিডিঅ'টো মানে মোৰ লগত আছে বা মই থানাৰ পুলিচকো মানে ৰিপৰ্টটো দেখাইছোঁ। তাতে থানাৰ যেতিয়াটো আইনে এতিয়া যি কৰিব মই সেইখিনিয়ে লাগে আৰু মই সেইখিনিয়ে বিচাৰোঁ। মানুহজন কোন হয়? মানুহজন মানে মোৰ গাঁৱৰে মানুহ হয়, মোৰ কোনো ঘৰৰ সম্পৰ্কীয় নহয়। কি নাম? আপোনালোকৰ নাম মুনিন ডেকা। বয়স কিমান? বয়স আপোনাৰ 30। তেওঁ ঘৰত মাতি লৈ গৈছিল? তেওঁ ঘৰত মাতি লৈ গৈছে, লৈ যাই কিনে মানে এটা ছোৱালী আছিল, ছোৱালীটো মেগি বনাব দিছে আৰু এই ৰুমত নি কিনে ছোৱালীটো উলংঘ কৰি যৌন নিৰ্যাতন কৰি কিনে মানে ভিডিঅ' বনাইছে। যিটো ন্যায় দিয়ে সেইটো মোক লাগে আৰু বা আইনৰ মতে ন্যায়টো মই বিচাৰোঁ। পুলিচৰ ওচৰত গৈছে? পুলিচৰ ওচৰত গৈছোঁ বা সি এতিয়া থানাতেই আছে, লকাপত আছে। বাকী अब्ला लोगोफोर नोंथाङा भिडिअखौ नुखांबाय जानांगौ, बुजिबाय जानांगौ। मुनिन देका मुंनि सासे सुबुङा सासे 9 बोसोरनि हिनजावसा गथ'खौ, उन्दै हिनजावसा गथ'खौ, जाय हिनजावसा गथ'आ जेबोखौनो बुजिया, बे हिनजावसा गथ'नो मेगि जानायनि असिलायै बा मेगि जाहोखांनानै हिनजावसा गथ'खौ गावसोर न' सिङाव लांदों आरो न' सिङाव लांनानै हिनजावसा गथ'खौ लंटं खालामनानै बेखौ भिडिअ खालामदों। उनावहाय हिनजावसानि नखरनि मानसिफोरा पुलिसनो केस होनायाव बे दायनिगिरि मुनिन देकाया पुलिसजों एरेस्ट खालामजादों आरो दा बेखौ पुलिसा एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजानाय जासिगोन। गोबां लाजिनांथाव आरो दुखुनांथाव सासे हिनजावसा गथ'खौ बैसो जायै उन्दै हिनजावसा गथ'खौ मेगि जाहोनानै बेबायदि खालामनाया गोबां दुखुनांथाव आरो लाजिनांथाव। मणिपुराव लंथं भिडिअआ गोसारगासिनो दङ आरो बे समावनो बे बाक्सा डिस्ट्रिक्टआव बे जाथाया सोराङाव फैदों।
बेबायदि जाथाय नङाबाबो बेबायदिनो जाथाय लंथं खालामनाय जाथाय गोबां साननो गोनां बाथ्रा। अब्ला लोगोफोर नोंथाङा बे जाथायनि सायाव मा बुंनो सानो? बे मनिन देकाखौ साजानावनो होनाङा, नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय।